बिक्रमा सोर? आंथ' बेखौ राजनितिकआव नुफेराखै। आं जि समसिम बिपिएफआव दङमोन, बे बिपिएफनि नेताबो नङामोन। डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौ आङो। सेन्ट्रेलावथ' गैखाया, सेन्ट्रेलावथ' गैखाया, डिस्ट्रिक्टआवबो गैया होननानै मिथिगौमोन आङो। हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारि सारजों मा दं? आङो गोदोबो बुंदों, सिगां आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारि सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ, जों समाया नङा होमबा? बिथांखौ आं सिनायो, बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ, नाथाय बिथांखौ आं सिनायो। बिथाङा सासे बिटिसि सोरजिग्रा, बिटिसिखौ एकर्ड खालामग्रा सासे बेक्ति, मानगोनां बिथांमोनानो जादों। हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि बिटिसि सोरजिनायनि उनाव एसेम्ब्लि बिथांमोना बानायदों, बिटिसि सेक्रेटारिखौ बिथांमोनानो बानायदों। नाथाय बिब्दिहै बयबो खाम्फा बरगयारि सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारि सारजों सिनायजानांगौनि जेबो गैया। दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारि सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बेसो गिदिर बाथ्रा जे चिरां 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारि बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा, नङा होमबा? बिक्रम दैमारिया बिपिएफनि दैदेनगिरि नङा, बिपिएफनि हदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारि सारखौ सिनायाखैसै, बेसो गिदिर बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो, बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा एमसिएलए जाबाय। बिथांखौनो दिनै सिनायाखैसै, दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो बिथाङा इएम जाबाय, दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारिखौ सिनायाखैसै। हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय, बिथांखौनो बावगारायोब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं? बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ, दुखुआव दङ, जों दङ होनना जों मिथियो। आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ, जाय हाखरा खोमसि, बेयाव रावखौबो सिनायनाय जाया, जायखौ बुंदों नोरोक। बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों, आं बानायनाय खोथा बुङाखै जे बिटिआर एकर्डआ लायनो नोरोक आरो बिटिसि एकर्डआ सोरगो। अब्ला बिथाङा नोरोकआव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो? आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिलारिनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, खाम्फा बरगयारि सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो, प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय। सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनियाव नांफैयो। खोलानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लायहरबासो फाइलफ्रा सुयै जायो। अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनितियाव थांना मोजां खामानि मावनो हानो? नंगौना नङा आदा? बेनिखायनो बेयाव there is nothing, जेबो गैया। साननैसोनि उनाव प्रमद बर'नि सेहेरायानो जा, बिथांनि दैदेननाय गभार्नमेन्टआनो जा, मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला। दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय। जोंहा बिपिएफ दला गोख्रों लिडार जागोन। आं रायजो हिसाबै, व्यक्तिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै बिपिएफखौ समर्थन खालामदों। बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया।